खाम्फा बरगियारिया BPF-खौ गाराखै। खाम्फा थानाय थायैखौ मानो अरजाबायदों? खाम्फाया दल गारदों मा? गावनि नखरनि खामानिनि थाखायसो खाम्फा बरगियारिया बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव बाहागो लानो हायाखै। खाम्फाया निजा बेक्तिगत खारनाव गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों। खाम्फा बरगियारिया गावनि नखरनि खामानिनि थाखायसो दिल्लीयाव थांनांदों। गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों। बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर बाथ्राया BTC-नि बारखौ गाहाय हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बिथां हाग्रामा महिलारिया आरोबाव बुंबावदों दि BPF-आ सरकाराव थानाय समाव मा मावदों मा मावाखै बेखौ आं बुंलायनाङा। बिथां हाग्रामा महिलारिया आरोबाव बुंबावदों दि चन्दन ब्रह्मआ UPPL-आव थानानै सेवलांगोन। चन्दन ब्रह्मआ BPF-आव थानाय समाव एबसु आरो UPPL-नि सायाव मा अयथासार खालामबोआ बेखौ एबसु आरो UPPL-आ बावनाय नङा। बेनि अनगायैबो आरोबाव हाग्रामा महिलारिया बुंबावदों दि चन्दन ब्रह्मखौ BPF-आव फैफिननो खाबु होदोंमोन, नाथाय चन्दन ब्रह्मआ जेबो फिननाय होआखै। खाम्फा थानाय थायैखौ मानो अरजाबायदों? खाम्फाया दल गारदों मा? खाम्फाया निजा बेक्तिगत खारनाव गावनि गथ' गथायफोरनि खारनाव दिल्लीयाव थांदों। आरो आंथ' दङ ना, आंथ' दङ। सोरखौ नांबावगौ? आंथ' दङ। खाम्फायाथ' दिनै आरो मैयाबो दिल्लीयाव थांफिनबावनांदों बियो गावनि फिसाला फिसाजोनि माखासे खामानिनि थाखाय। बेफोरखौ माबा माबि बुंबाय थाबा जागोन नामा? UPPL-आ गैया, लाब गैया। चन्दननि खोथाखौथ' रायज्लायनो बाखाबाय। मोनसे सुबिदा होदोंमोन बे जाम्बाखौ। खामानि गैया बे।